दिनैनि खौराङाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना अल बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांनाव थाबै सौहैयो। अब्ला फैदो दिनैनि खौराङाव। नोंथांमोना नैबे सावगारियाव नुनाय बुरै एबा आबैखौ ससियेल मिडियायाव गोमानानै दं एबा आन्दायनानै दंफैयो होननानै नोंथांमोना नुदोंमोन, खौरां बिजोङाव खोनादोंमोन, नङा होमबा? दा बेखौ न'खरनि सुबुङा कल खालामनानै खोन्थाहरबाय गावसिनि होननानै, बाक्सानि होननानै मोनथिनो मोन्दों खौराङाव। धेमाजि जिल्ला गोगामुख दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव माने बियो दंमोन, माने बेखौ हमनानै दोनदोंमोन आरो लाखिदोंमोन। दा बुरैया गावनि माने थं खोन्थानो रोङियाव ससियेल मिडियायाव होजादोंमोन, माने न'खरनिया कल खालामनानै। दा बेखौ न'खरनिया कल खालामनानै संदानबाय होननानै खौरां मोनथिदों। दिनै फुंबिलि समाव चिरां जिल्ला बांगालदबा गामिनि बामलिमा बाजारनि सारियालियाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जायो। बिदापुरनिफ्राय फैनाय सान्थिपुर बाजाराव बाजार हैग्राफोरनि बोलेर' पिकआप गारिखौ सालगुरि गामिनि अजय ब्रह्म मुंनि ना फायखारि, बेबो निउ बङाइगावआव फुङावनो ना लायनो थांनाय समावनो गावनि मटर साइकेलजों सौग्रावो। बे सौग्रावनायाव अजय ब्रह्मना आथिं बायो आरो बे गारिया बे अजय ब्रह्मखौ बासायनो थांनायाव गंसे रेस्टुरेन्टआव सौग्रावहैयो।